माघी पूर्णिमाजों सोमोन्दो लाखिनानै दैगला गामि आफादा दैगला ब्रह्म जयगालय एबा मन्दिर लुफुंबाय थानायखौ दिनै बेखेवबाय। 10 बोसोरनि उनाव दैगला गामि आफाद आरो आइजो आफादनि दैदेननायाव गामिनि रायजो राजानि अनसायनायाव गामिनि दानखेदाजों लोगोसे रौता ओनसोलनि माखासे गोसो गुदुं सुबुंफोरनि अननायजों दैगला ब्रह्म जयगालयाव जैग दैदेनलांनो दिनै आबुं महर मोनबाय। दैगला ब्रह्म जयगालयनि गाहाय दरखंखौ अदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि मथिराम ब्रह्म बिथाङा बेखेवना होयो आरो गोदानै लुफुंनाय जयगालयाव जयगनि अरखौ फोजोंजेनो गायसनगिरि मनरन्जन ब्रह्म बिथाङा। बे हाबाफारियावनो रौतागुरि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि आरो स्टेट बेंक अफ इन्डिया मेनेजारनिफ्राय आजिरा मोननाय मंगलचन्दी बान्था मोनगिरि बिपिन चन्द्र ब्रह्म, अदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि थिराम ब्रह्म, दैगला गामि आफादनि आफादगिरि कामाख्या ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे गोबां मेलेमजिबि सुबुंफोर आरो गोबां रायजो राजाफोरा बाहागो लानानै बे हाबाफारिखौ समायना रमायनायै जाफुंहोयो। हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा बुंखो आबुङै मिन्थिनानै लानि फै। गोथार माघी पूर्णिमा 24 फेब्रुवारि 2024 इंराजि मायथाइ बांला 1430 संबादनि फागुन दाननि 11 खालारनि गोथार शनिबार फुंबिलि मागो पूर्णिमा सानाव दिनै दैगला गामि आफादनि दैदेननाय आइजो आफादनि दैदेननायजों जोङो गेदेमा आलासि बिथांमोनखौ हांख्रायदों बेवहाय। बे हाबाफारियाव लिंहरजानाय जोंनिनो बड'लेण्ड खौरां आरो बड'लेण्ड बुब्लि मिडिया दैदेनगिरि फंबायमोननिसिम आंनि गामि आफादनि आफादगिरि लोगोसे दुलाराय ब्रह्म धोरोम दैदेन आफादनि सोलोंथाइ नेहाथारि महरै आंनि गोथार हामलायनायखौ बावग्रोबाय। बेवहाय जोङो दिनै जोबोद गोजोननाय मोनदों। आंनि खाथियावनो गसंफानो हादों जोंनिनो सिबिनां फुजिनां दुलाराय ब्रह्म धोरोम दैदेन आफादनि मोनसे समनि रां दोनथुमगिरि दानि प्रसाद संसदनि प्रसारक बिराज महन बसुमतारी आफा, जोंनि अदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम दैदेन आफादनि मानगोनां सिबिनां फुजिनां मथिराम ब्रह्म आफा आफादगिरि आफा जोंनिनो बेवहाय गसंफानो हादों। अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय मंगलचन्दी ब्रह्म बान्था मोनगिरि लोगोसे आजिरा स्टेट बेंकनि मेनेजार बिपिन चन्द्र ब्रह्म आफा जोंजोंबो नुजाथिफैनो हादों। रौतागुरि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि जदुराम बर' बिथां बे गोथार हाबाफारियाव नुजाथिफैनो हादों। रौतागुरि ब्रह्म धोरोम दैदेन आफादनि आफादगिरि मफ्लांद ब्रह्म आरो रौतागुरि ब्रह्म धोरोम दैदेन आफादनि कमल गयारि बिथां जोंनिनो बेवहाय गसंफानो हादों। देवला गामिनि गेदेमा लेङाइ आफादगिरि समर चन्द्र ब्रह्म बे 805 नं देवला गुदि फरायसालिनि बिथाङा गाहाय फोरोंगिरि जोंहा फंबाय धोरोमसा ब्रह्म दङ बिसिडिसि मेम्बार आरो जोंनि सिबिनां फुजिनां जोंहा रन्जित कुमार ब्रह्म बे मन्दिर लुनायाव गोबां बिथाङाबो नांजाबफानानै हाबा मावलांदों आरो बिथाङाबो कुकुरबुखा गुदि फरायसालिनि फोरोंगिरि आरो आंजों लोगोसे मानगोनां जोंहा मावरिया ब्रह्म आफा दङ आरो बिदिनो गोबां आफा आइमोननिसिम सिबिनाय बावबाय। दा बे जोंनि गोथार माघी पूर्णिमा 24 फेब्रुवारि 2024 खौ जोङो जारिमिनारि खालामनो थाखाय बेवहाय जोङो मन्दिरखौ बेखेवजेनदों। बे मन्दिरा दैगला ब्रह्म जयगालया 2024 मायथाइनि अक्ट'बर दानाव जोङो जागायजेनदोंमोन आरो दिनै बे 10 बोसोरनि उनाव जों बेखौ आबुं महर होनो हादों। बेवहाय गोबां जोंनि दैगला गामिनि न'खरफ्रोमबो न'खरनिफ्राय दानखेन्दा दङ आरो बेजों लोगोसे गावनि रुंसार जानाय बिमा बिफानि मुङाव एबा गावनि मुङाव लहानि ग्रिल होनानै गोबां दान दक्षिणाजों गामिया बानजायदों। बेजों लोगोसे रौता हालामनि माखासे गोसो गुदुं आफामोनाबो दान हरदों आरो दिनै बेवहाय जोङो साफ्रोमनिसिमबो आंनि गोरबोनि गाहामै आफादनि आफादगिरि महरै साबायखर बावग्रोबाय। दा जों बेवहाय आं बेखौनो बुंगोन मुलुग सान्थिनि थाखाय जोंनो धोरोम नांगौ। जेराव सोरजिगिरि आनान गसाइया जोंखौ सोरजिदों आरो बे सोरजिनायनि मुंथियावनो जोंनो बिथांमोनहा धोरोम सिबिनायनि गेजेरजों मुलुगनि गेजेराव सुबुं माहारिनि गेजेराव अनलायनाय गावजों गाव मानिलायनाय आब्रुथि समाज दानाय बेखौ जों मोनफुङो धोरोम सिबिनायनि गेजेरजों। बेवहाय आं खावलायगोन लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्राबो धोरोमजों लोब्बा थानानै गावनि फरायनाय समफोरखौ नाजालाङोब्ला बिथांमोना निसानिफ्राय गोजानाव थानो हायो आरो गावनि थांखिफोरखौ सुफुंलांनो हायो। जेराव जोंनि सिबिनां गुरु आफामोना जोंनो बुजायलांदों
धोरोमखौ गोरबोआव लानानै जाय सुबुङा इसोरखौ सिन्थिनानै सिबिलाङो गोबां नेहाथ दुखुथियाब्लाबो बे सानसे मोजां मानसि आरो आबुं जाफुंसार दैदेनगिरि महरै गसंथानो हायो आरो बे बिथिङाव आं साफ्रोमबो आफामोननिसिम आंनि सुंद' बिबुंथिखौ बावनो आं दोनथ'नो सानबाय मानो होनोब्ला आफामोना गोबां बे मन्दिर लुफुंनायाव जों सरकारनि बिदि जों बियाखैबो आरो मोननोबो हायाखै बिदोंमोन नाथाय जों मोनफुंनो हायाखै असम दर्पणावबो जों मोननो हायाखै आरो गोदान मोनसे बिटिसि सरकारनिफ्राय आलारि सोरां मोनसे जोङो बिदिनो बिनानै दोनदों जों मोनफुङाखै दिनैसिम गासैबो गामिनि दान दक्षिणाजों बे लुफुंजोबनाय आरो बेखायनो गोजोन्थों खुलुमबाय बरायबाय जे दैगला गामिनि बे गोदान मन्दिरखौ पुर्नांग खालामनानै आंखौ बेखेवगिरि हिसाबै बेखेवनो होनायलाय आं बेखौनो होबाय बुंनांगोन जे दैगला गामि आफादा गावसोरनि खस्थ'नि गेजेरजों साफ्रोमबो न'खरा दान बर'नि गेजेरजों बे एसे मोजां समायना रमायना मन्दिरखौ लुफुंदों बे माने बिराद माने बाख्नायथाव दैगला आफादा गुरुफोरनि बोसोनफोरखौ जेरै गुरु आफा शिबनारायण परमहंस आफाया बुंलांदों गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ बुंलांदों न'खर न'खर ब्रह्म मन्दिर लुनो ला गामि गामि मन्दिर लुनो ला आनसलिक मन्दिर लुनो ला जिल्ला मन्दिर लुनो ला आरो मिरु आफादावबो मन्दिर लुनो ला होननानै बोसोन होदों बे बोसोनखौ लाखिनानै दिनैहाय दैगला गामिया बोसोनखौ लाखिनानै दिनै पुर्नांग भाबै खुनु मोनसे खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो बिसोर पुर्नांग खालामबाय मानो होनबा खस्थ' खालामब्लासो बे खस्थ' खालामनायनि फिथाइया गोदै आरो गोथाव बे हिसाबै आफामोना दिनै पुर्नांग खालामबाय जों देरगानाय मोन्दों जिल्लायाबो देरगानाय मोन्दों आनसलावबो देरगानाय मोन्दों गामि आफादफ्राबो देरगानाय मोन्दों मिरु आफादफ्राबो देरगानाय मोन्दों दा बे दैगला गामिया बेबायदि मोजां समायना रमायना मन्दिर लुफुंनो हानायखौ जों बयबो गौरब आरो बेनिखायनो आं सान्दों उननि समाव बयबो जाहाथे जोंनि गामि आफादनियानो जा आनसलिकानो जा बा जिल्लायानो जा बा मिरुआनो जा बेबायदि मोनफा मोनफा समायना रमायना मन्दिर लुनो लानायखौ जों जिल्लानिफ्राय खावलायदों निस्सय लासै लासैनो जाफुंगोन दा जागासिनोबो दं गामि गामि बेबायदिनो मन्दिर लुनाया जागासिनो दं बे हिसाबै आरो जाबावगोन साननानै जों जिल्लानिफ्राय खावलायदों आरो जोङो मावनांगौ हाबायानो बेनो दहाय जोंहा बाबा कामाख्या ब्रह्म आफानो बुंलांबाय धोरोम गैयाबा जेबो गैया धोरोमनि गेजेरजों जों गासिबो समाजखौ दानो हायो मोजां खालामनो हायो बे हिसाबै बयबो जाहाथे गोसो होलायनानै जों मावलायलायोबा निस्सय जानो हायै बुस्थुखौ जाहोनो हायो मावनो हायै बुस्थुखौबो असम्भबखौ जों सम्भब खालामनो हायो बेबायदिनो जों खौसेयै जों थांबाय थायोब्ला बे खौसेयै जों धोरोमखौ सिबिलाङोब्ला निस्सय सानसे समाव जों कालिचरन गुरुदेवनि जि सिमां बा मिजिं बे मिजिंखौ जों बिश्व दरबाराव जों लांनो हागोन होननानै आं मिजिंथिनाय दं बेथ' बिराद दानि समाव गोबां माने लाइमोनफ्रा जों नुदों सोरबा ड्राग्स जानाय सोरबा जुमाय लोंनाय सोरबा नानानथा माबायाव थानाय बेखौ जों नुगासिनो दं नाथाय जों लाइमोनखौ खावलायनो लुबैदों जे लाइमोनफ्रा जुदिहे धोरोमाव जुदि नांथाबोयोब्ला धोरोम प्रति जुदि भक्ति जायोब्ला धोरोमनि गियानखौ जुदि लायोब्ला निस्सय बै थांनो नागिरनाय गाज्रि हाबायाव थांनो नागिरनाय बे हाबाफोराव बादा होयो मानो होनबा धोरोमा जाबाय मोनसे ब्रेक साइकेला जेनाखि थांब्रनो नागिरबा मटर साइकेलाव थांब्रनो नागिरबा ब्रेक हमा होमबा बे थिग बेबायदिनो धोरोमाव मोनसे ब्रेक सानफिननो हानाय माने गोसोआ फैफिनो आरो बे गाज्रि बै मोजां बै माबा होननानै सानफिननो हानाय गोहोआ फैया धोरोमाव जुदि थायोब्ला बेनिखायनो आं लाइमोनखौ खावलायदों जाहाथे बैफ्राव गोफबालासिनो जाहाथे जोङो जिहेतु समाजखौ मोजां खालामनो सानदोंब्ला समाजखौ गोग्गो खालामनो सानदोंब्ला दानि जाफुंफुनाय लाइमोनफ्रा फरायनांगौ गिदिर गिदिर मानसि जानांगौ डिग्रि लानांगौ आरो बेबायदि जाग्रा गाज्रि मुवा फेग्रा मुवाफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै आं खावलायदों आरो सरकारनिफ्राय बिनाय असुबिदाखौथ' बारा जिहेतु जों मोनखाया मोनोब्लाबो माने अति खम मोनो आरो बे हिसाबै सरकारनाव बियाब्लासिनो जोंनो जेरै दैगला गामिया जेरै खस्थ' खालामदों दान बर'नि लानानै लुफुंदों बेबायदिनो बयबो जोङो जुदि जों खौसे जालायनानै दान बर'नि बिनानै जुदि मन्दिर बा
मन्दिरखौ लुयोब्ला बे साबसिन जानो सानो आं सानो मानो होनबा सरकारनि थाखाखौ मोननाया एसे गोब्राब सोरबाबा मोनो सोरबा मोना आरो बेखिनिखौ जों बयबो सानलाय हनलायनो जों लुथारनोसै जों मावथारनोसै जुदि जर होलायोबा गोसो जायोब्ला जायाबो सम्भब जायो। दिनै बे समाव गिबियावनो बड'लेण्ड खौरां आरो बड'लेण्ड बुब्लि सामलायगिरि बिथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय। आं दिनै बे दैगला गामियावहा जा ब्रह्म मन्दिर गोदानै माने दरखं बेखेवनाय हाबाफारियाव रौतागुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय नुजाथि फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बे समाव आं दैगला गामिनि गासैबो रायजो राजाफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनाय जासिहरग्रोदों। दा जोंनो मन्दिरनि जोबोद गोनां आथिखालावहा जोंनि बर' माहारिनि गेजेराव जाबायदि सेरखाय बेरखाय जोङो नैबे जोंनि जा लाइमोनफोरनि जा थासारि बेखौ नुनानै एसे दुखु नांनाय मोन्दों। दा बेखौ जों थि खालामनोब्ला जोंनो धोरोमनि बिथा नांगौ जायो आरो बे थासारियाव धोरोमनि बिथानि गेजेरजों जोङो लाइमोनफोरखौ मोजां लामाजों लांनो हागोन होननानै आं आसा खालामनाय दङ। बेनिखायनो आं दिनै बे ब्रह्म धर्मनि जा गोदान मन्दिर बेखेवनाय बे मन्दिरनि गेजेरजों जोंनि दैगला गामिनि गासैबो जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरा जाहाथे बेयाव धोरोमनि जा सोलोंथाइ मोजाङै लाफैनानै जोंनि बर' माहारि दानायाव बाहागो मोजाङै लानो हागोन आं बेखौ आसा खालामनाय थादों। लुफुंनानै बेखेवनाय हाबाफारियाव नुजाथि फैनो हानानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आं सासे रौतागुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोनगिरि हिसाबै जा एबा सासे ब्रह्म धोरोमारियानो जा दा जोङो ब्रह्म धोरोमखौ जोबोद गोनांथार आरो गोनांनि गेजेरावबो आं मोनसे खोथाखौ एसे सानगासिनो दं बा सानबाय थायो गेजेर गेजेर बुंबायबो आङो जे जोङो ब्रह्म धर्मखौ कालिचरन ब्रह्म गुरुदेवा माजेनदोंमोन फोसावजेनदोंमोन 1906आवनो फोसावजेनदोंमोन बिथाङा। खिन्थु बिथां फोसावनायनि उनाव परबर्ती समाव बायदिसिना बिजाब आरि बायदिसिना गुरुफोरनि खोथा बाथ्रा लानानै दिनैनि बे मुहुर्तआव आङो कालिचरन ब्रह्मखौ जेन मख'नाया एसेबाबो खम जानाय बायदि एसे मोन्दों। बे आंहा गोसोआव दुखु दङ। खोथाया बेनो जे बर' माहारिनि अलखदनि समाव गिबि कालिचरन ब्रह्म गुरुदेवानो गोसोखांजेनदोंमोन आरो गोसोखांनायनि थाखायसो बिथाङा बिनि मोनसे लामा नागिरदोंमोन। बै समाव बर'नि जिथु रांखान्थि धोरोमखान्थि राजखान्थि समाजखान्थि समस्त जेरावबो लेथेर फेथेर जानाय आरो जोंनि बर' माहारिया सेरखाय बेरखाय जानाय गुबुन धोरोमाव थांनाय गुबुन हारियाव हाबनाय बेफोरबायदिनिफ्राय बोखांनानै गुरुदेवा सानग्रोनाय हिसाबै गुरुदेवानो जोंनि ब्रह्म धर्मनि गिबि। बेयाव सोरबा माबा माबि किताब हाजारथा किताब दङ लाखथा धोरोम बिजाब दङ बेफोरखौ लानानै जोंनि ब्रह्म धर्मनि गिबि बर'नि बिथोराव गिबि जिथु फोसावजेननाय कालिचरन ब्रह्म गुरुदेबखौ जुदि साइड खालामनानै बै बिथांमोनखौ जुदि गिबियाव फज'नो सानब्ला आंहा बेयाव एसे आपत्ति दङ आंहा बेयाव एसे दुखु दङ। जोङो बर'फोरनि ब्रह्म धर्मनि बेला गुरुदेबानो गिबि जानांगौ गुरुदेबानो सेथि मासि मोननांगौ आरो गुरुदेबनि आगोलाव रावबो गैया बे बाथ्राखौ जोङो सानना लानायासो आंनि थाखाय मोजां आरो गुरुदेबा जा सानलांदोंमोन जा बोसोन होलांदोंमोन बेखौ लानानै जोंनि शिष्यफ्रा बिथांमोननि बिनि सान्थौखौ फोसाबनाय बा प्रसार खालामनाय फोसारनाय बेफोर खामानिखौ जों मावनांगौ। अनगा गुबुन जायगानिफ्राय धोरोम बिजाबफोर लाबोनानै आरिनानै बायदिसिना बेफोरखौ सान्थौखौ बुंस्लायस्लाय कालिचरन गुरुदेबा मा फोरोंदोंमोन बेखौसो जोङो रासिन गुरुत्त नांगौ। दा आजिखालि आं नुनो मोन्दों जे प्रत्येकट' खोथा बाथ्रा प्रत्येकट' माबायावनो जेन कालिचरन गुरुदेबनि नामखौ मख'वालासिनो सोरबा गुबुन धोरोमगुरु गुबुन बिजाब धोरोम बिजाब बेफोरखौ मख'नायखौ आं रासिन नुदों। बेयाव आं सासे धोरोमारि हिसाबै सासे ब्रह्म धोरोमारि हिसाबै आंहा बेयाव गोजोननाय गैया आरो आङो सानो जे परबर्ती समाव कालिचरन गुरुदेबा सेथि मासियाव दंमोन आरो सेथियावनो थागोन भबिष्यतबो कालिचरन गुरुदेबजोंनो ब्रह्म धर्मआ थाबाय थागोन। बेराम आजार जानाय सुबुंफोरनि थाखाय ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां खाबुफोर लाबोदों। बे ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव गोबां बेराम जानाय सोखानो हाग्रा मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोर दं।
क'क्राझार सहरनि खारगामि निउ फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां फेसिलिटिस एबा खाबुफोर फोसावदों। इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारनि फेसिलिटिफोरानो जाबाय ऑब्स्टेट्रिक्स एन्ड गायनेक'ल'जी, जेनेरेल सार्जारि, अर्थ'पेडिक सार्जारि, लेबरेटरि, आल्ट्रासनोग्राफि, केजुवेलिटी, पेडियाट्रिक्स, पेथोलॉजी, फार्मेसी, लापारोस्कोपी सार्जारि, NICU, एक्स-रे आरो इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। निखावरि सुबुंफोरनो इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा रेहाय होनाय जागोन आरो बेराम आजारफोरखौ बे इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव मोजाङैनो देहाखौ फाहामथाय लाफैनो हागोन। खम बेसेनाव जायखिजाया समावनो अपारेशन खालामनो हानाय जागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9395024949 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन आरो इमेल iswarfoli30june@gmail.com आव जगाजग खालामनो हागोन। नमस्कार, मैं ईश्वर पलिक्लिनिक रिसार्च सेन्टारर सुपारिनटेन्डेन्ट डक्टर CK दैमारीয়ে কৈছো। आमार এই ईश्वर पलिक्लिनिक रिसार्च सेन्टारটো কোকৰাঝাৰৰ খাৰগাঁও ফ্লাইঅভাৰৰ তলতে এইটো নতুনকৈ আবাৰ স্থাপিত হৈছে এটা নাৰ্ছিং হোম। ইয়াতে আমাৰ এই নাৰ্ছিং হোমত বিভিন্ন বিভাগৰ চিকিৎসা কৰা হয়, যেনেকৈ অৰ্থ'পেডিক্সৰ আৰু গাইনক'লজি আৰু তাৰপিছতে জেনেৰেল চাৰ্জাৰী, আৰু আমাৰ ইয়াতে জেনেৰেল চাৰ্জাৰী হোৱাৰ লগতে লেপাৰোস্কোপিক অপাৰেশ্যনো হয়। আমাৰ ইয়াতে সুবিধা আছে, যেনেকৈ আমাৰ লেবৰেটৰী আছে, এক্স-ৰে, ছ'নোগ্ৰাফি, এইবিলাক সম্পূৰ্ণ আমি ৰাইজক ছাৰ্ভিচ দিবৰ কাৰণে যুগুতাইছোঁ। ৰাইজ আমাৰ ইয়াতে OPD যিটো মানে বহিৰ্বিভাগৰ ৰোগী চোৱা হয়, সেইটো আমাৰ চোৱা হয়। তাৰোপৰি দিনে ৰাতিয়ে আমাৰ ইয়াতে অপাৰেশ্যন কৰা হয়। গোটেইখিনি সুবিধা আপোনালোকে পাব। ইয়াৰ উপৰিও যিসকল লোক আৰ্থিকভাৱে তেওঁলোকৰ দুৰ্বল, তেওঁলোকক আমি ৰেহাই ৰেটত আমি চিকিৎসা কৰিবৰ কাৰণে যত্ন কৰিম।